खुलुमबाय लोगोफोर, गोजोन मोनाबिलिनि दिनैनि सोलिफु रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो गाहामै दङ। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। गिबि रादाबाव दङ बिटिआरनि हाग्रा ओनसोलनि साखाथि फाखाथि गामिफोराव दासान्दि हाग्रानि मैदेरा फैना आबादजों लोगोसे न' बां खहा खालामनायखौ नुनो मोन्दों। खख्लं 4 नं हादानाव हाग्रानि मैदेरजों न' सिफाय जानाय न'खराव थांनानै दुखु खस्थ' खौरां लाहैदों सुबाइजार ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि नीलेश्वर नार्जारी, लोगोसे 14 नं सुबाइजार TCLCCनि मासिगिरि सतीश मुसाहारि बिथांमोना। चिरां जिल्ला बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि 4थि बोसोरारि जथुम्माया मैया मेहेरगोनाङै खुंफुंजालांबाय। बर' सावथुन मुलुगजों लोब्बा गोनां बे जथुम्माव बायदि मोसानाय मुसुरनाय देंखो बोनाय हाबाफारिजों समायसारो, लोगोसे बेवहायनो गोबां फावगिरिफोरनोबो बान्थाबो होदों होनना मिथिनो मोन्दों। बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रि रिंकुमनि नार्जारी आरो मासुम ब्रह्मआ साबसिन फावखुंग्रि बान्थाखौ मोननो हायो, लोगोसे गोबां महरगिरि फावगिरिफोरनोबो बान्थाखौ होयो। बर'नि 3थि गोजोन बिटिआर गोरोबथानि जाफुंसारनायाव बिहोमा होफानाय हाग्रानिफ्राय NDFBSखौ लायनाय सानै लाइमोन पृथ्वीराज नारायण देब मेस आरो थुलुंगा बसुमतारी मोनहा दिनै रायजोनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ गावनि थाग्रा खुलियाव लोगो हमदों आरो बिथांमोना गिबि मन्थ्रिजों बर' हारिनि जौगाथाय गोजोन थासारि आरो गोबां जेंना जेंसिखौ लाना सावरायदों होनना फोरमायदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बर' हारिनि उदांस्रिनि थाखाय बाउसोमनाय बिर जोहोलावजोफोराबो बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै सोरखारा होनाय अनसुंथाइखौ जयैनो मैया नाजावबाय। हारिनि थाखाय जोहोलावजोफोराबो दावहा नांनो हाग्रायाव ओंखारलांदोंमोन। दिनै हारिनि मेंनो रोङै जोहोलावजोफोरनि खामानिया हारिखौ अराय थुलुंगा होगोन। दिनै क'क्राझार बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव आसाम सोरखारा सा 1669 बारग' NDBफोरनो राङारि अनसुंथाइ चेक रानदों। गावखौ फसंथाफिननाय मावबिथांखिजों बारग' NDB सोद्रोमाफोरनो राङारि अनसुंथाइ राननाय हाबाफारिखौ क'क्राझाराव बानजायबाय। गाहाय आलासि महरै बाहागो लायो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा, लोगोसे बिटिसिनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आबो बाहागो लाफायो। सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फालिथाया जोबलांबाय। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय ढेकियाजुलिनि आवथानि बाथासिफुर गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गुवार गेलेग्रा फोथाराव 3, 4 आरो 5 दिसेम्बराव सानथामनि हाबाफारि लानानै सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 50थि बोसोरारि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाया गाजा गोमजायै आब्रुथि खुंफुंजायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गोजोनथाव रादाब। गुजरातआव खुंजानाय 23थि माहारियारि वडकाई काराटे चेम्पियनशिप 2020आव देवसुआ अमृतनगर गामिनि मागुराम बर'नि 3थि फिसाज्ला बिनय कुमार बर'आ आसामनि जानानै ब्रन्जनि बान्था मोननो हादों। रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर। आरोबाव अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गोजोन्थों।